Badal and Cookery Tube channel. हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ गासिबो आंनि बड'लेण्ड कचार इउटुब चेनेलाव बरायबाय। नोंथांमोननो दिनै 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रुटिन खोन्थानो नागिरदों। नोंथांमोना गावबागाव गुगोलाव थांनानै सार्च खालाम आसाम रुटिन 2020 होननानै। नेक्स्टल' बेहाय एसे टाइम जादों, डाटाखौनो अन खालामाखै। दानिया गावबागाव नायना लादो। Assam SSC Routine 2020 PDF out seba 10 classes exam. स्ल' जादों, एसे नेथ'नांगोन। अपेन जाबाय। दानिया नोंथांमोना माला रिलिज जानायखौ नायनो हागोन। नायदो टाइम टेबल रिलिज डेट रिलिज अन 3 December 2019 मैया रिलिज जाबाय। दानिया बेक थांदो, थांफिननानै नायदो। नोंथांमोना बेहाय नागिरना लादो, आं नागिरनि र'। बेहाय नोंहा स्क्रल डाउन खालामबावनांगोन। आसाम एनाउन्समेन्ट डेट नुदों SSC एग्जाम। नोंथांमोना नोंहाय नुगोन आसाम SSC रुटिन 2020 रिलिज सेबा एग्जाम। बेहाय सार्च खालामगोन, बेहाय टाइप खालामनानै नायदो। आं बेहाय होनोसै दानिया। बेहाय आसाम SSC रुटिन 2020 बेहाय होबाय आं। एसे लडिं लादों, अपेन जासिगोन। जाबाय, स्क्रल डाउन खालामदो। नोंथांमोना बेखौ गावबागाव फरायना लानो हागोन दे। स्क्रल डाउन खालामबाय आङो। 3 December खालि नुबाय बेखौ। फैबाय दानिया 10 इंलिश फेब्रुवारि 10 आवनो जागोन दिबा। डेट एन्ड डे मर्निं शिफ्ट 9 AM to 11 AM। नोंथांमोना बेखौ गावबागाव नायना लानांगोन। गावबागाव मिडियाम एबा साबजेक्ट हिसाबै मा दिनाव मा दं गावबागाव साबजेक्ट नायनो हागोन। आं नोंसोरनो खोन्थानोसै दानिया। थांफिनो आं गुदियाव थांफिनगोन। गुदियाव थांफिनो खोन्थानोसै आं नोंसोरनो गासिखौबो सिरियालै। फार्स्ट खालि दं जोंहा 10 February 2020 मानडे गोलैयो। खालि इंलिश दं। बेनि उनाव दं 14 खालि जोंहा हिन्दी। 14 खालि हिन्दी फरायनो एसे चान्स मोनगोन दंबावो हिसाबै। बेनि उनाव जोंहा 7 खालि ससियेल साइन्स। आं बर' मिडियामनिफ्राय फरायनांगौ। 22 खालि जोंहा जेनेरेल साइन्स। बेनि उनाव 25 February 2020 जेनेरेल मेथ्स। खालि मेथ्स दं जोंहा। बेनि उनाव 28 MIL माने बड'। गैला, गावबागाव नोंथांमोना डाउनलड खालामना लादो। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार आरो गोदानबा साबस्क्राइब खालामलांदो। गोजोन्थों।